जोंबो थांबाय 7 मास जाबाय आरो 7 मास जाबाय आरोना ओमफ्राय हौवायाथ' न'आवनो थांनो हाखाया नालाय बेनिफ्राय फिसालाया सानै दंखायो आं नोंनो फट'बो गथाय हरखाबाय बिनि फिसाला बे फिसाला सानैया बिनि फिसाला सानै दंखायो नालाय बिहा माने न'आव थांनो हाखाया बियो माने बिदिसावनो बिदिनो हिनजाव लाना बिदिनो सानै जाबाय बेजों आंनि हिनजावजों लानायजों आरोना सिगां क'क्राझारनि सासे लादोंमोननो बेखौथ' बुयै बुयैनो बिदि न'आव फन हरबाय थानो बुयै बुयैनो होखारबाय बियो बेखौबो लायासै ओमफ्राय नैबे आंनि नेक्स्ट टाइमाव आंनि हिनजावखौ लाना खारलायबाय बियो बिराद लेथ्रा मानसि आरो बेना बिसनाथ सारिआलि ओमफ्राय जयस्रि गामिया बिमाजुलि अमित होनना बुङो आरोना आंनि हिनजावनि नामा रश्मि बर' ओमफ्राय आंनि फिसालानि नामा गेवलां बर' आंना राजु बर' दिकेजुलि बाटासिपुर आरोना गामिया माइनावजुलि सिगांनिफ्राय बे हौवाजों नोंनि हिनजाव फनफोर रायलायबाय थाखायोमोन नामा? फनाथ' आं माने जों सिगां लोगो मोनलायनायमोन नालाय जों लोगोसे खामानि मावनायावहाय रायलायबाय थायोमोन आंजोंबो माने सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायबाय थायो बियो माने सप्तायाव खनसे बाजार जायो नालाय बाजार जाबाबो बे हिनजावा बाजाराव थाङामोन भिडिअ कल रायलायबाय थायो बिदिनो सोरजों रायलायो बे हौवाजों बिनिफ्राय होमबाबो जेबो बुङा एसे बुंबानो दाय जायोबा एसे बुंबानो दाय जायो बेनिखायनो भिडिअ कल रायलायबाबो जेबो बुङामोन आङो बेनिफ्राय ओरैनो नोंसोरनि लोगोआव नांलाय खमलायफोर जायोमोन नामा? बिदि गैथारा मिसाखौ मा बुंनो जों फंबाय बेवाय गासिबो जमा मोनसे कम्पानियाव मावखायोमोन मिथिबाय नोंसोर अबेबा कम्पानियावसो दंमोन दा? बे तामिलनाडुनिफ्राय माने आं फिसालाखौ दोननो थांदोंमोनथ' गाव थिनहरबाय थानायखाय थां नों फिसालाखौ दोननानै स्कुलाव सोना फैदो बिदि बुंनायखाय आं थांदोंमोन आरोना ओमफ्राय बे आंनि फंबाय असे मिथिंगा होननाय बे फंबाय 6 फायार जाबाय बेबो जोंहा सानै दं नालाय बिदा फंबाय बिमा बिफाथ' गैखाया बिदिमोन आरो बे बेवाइफोरानो दंखायो नालाय जमा फंबायानो दं जमा थाखायो बेनिफ्राय गाव बुंहरबाय थां आं नों फिसालाखौल' दोनना फै ओजों स्कुलाव हस्टेलाव सोना फै होननायखाय बिदि बुंनायखाय दोनना फैदोंमोन आरो आंना दोननो थांबाय जेब्ला रङिया मोनहैयो ओइदिनखालिनो बिसोर बै हौवाजों थांबाय आरो माने तामिलनाडुनिफ्राय लानानै खारबाय औ तामिलनाडुनिफ्राय बै हौवायाबो तामिलनाडुआव दंखायोमोन नामा? दंखायोमोन माने बेजों ओरै बेबायदि चान्स दं होनना मिथिया आरोना बेबायदि माबा आइडिया खालामना लादों बेखौथ' मिथियाना आङो बैनि हिनजावाबो तामिलनाडुआव थाखायोमोन नामा? बे हिनजाव गिबिया इनिया हिनजाव गिबिया न'आवसो थायो बेदि सोरबा हिनजाव थाबायमोन नामा तामिलनाडुआव? सिगां बिदिनो मालायनि हिनजावखौ बिदिनो लाथ'नानै क'क्राझारनि हिनजाव लाथ'दोंमोन आरोना बेखौ बुयै बुयैनो होखादों माने गाव न'आव थांनो हाखाया नालाय दा दहायथ' नों खोनाखाबाय हिनजाव गिबिनि खोथाखौबो बे न'आव थांनो हाया आरो बेजों जेबो रिलेसन गैला होननानै नों मिथिखाबाय नालाय बेखौनो दा नों एसे बुंदेरना होदो नामा? ओमफ्राय नोङो दा जेनेबा थानाफोराव होबायमोन नामा? थानायाव आदाया होबाय थादोंमोन बे फंबायाबो होदोंमोन खिन्थु होआसै आरोना बेनिफ्राय नों दा नोंनि हिनजावखौ फनफोर रायलायनो मोनदोंमोन नामा? खनसेबो रायलायनो दाख्लै हौवायासो हरदोंमोन दै नोंनि हिनजावखौ नों लांफैदो होननानै बिदि बुंदोंमोन आरोना नोंनि हिनजावनि थाखाय ना थाखा फैसा बरबाद जादों बिदि माने मोनसे बे पलिटिक्सआव बुंदों माने बे टाइम पासनि थाखायसो लादों नालाय दा गाव बोरै बे हिनजावखौ बोरै साइड जानो हागोन बिनिफ्राय बिदि सानदों बे मानसिया हौवाया दा बबेहाय दंबायदि होनब्ला बिसोरो दा कर्नाटकआव दं बियो माने आं फेसबुकआव हगारबाय थायो नालाय फेसबुकआव नुबा मानसिफोरा आंनो माबा खालामहरो आरो जाय मानसि आंखौ सिनायनाय ओरैबायदि आमुक जायगायाव दंफैयो थुमुक जायगायाव दंफैयो बिदि बुंहरो आरोना जेनेबा बै नोंनि हिनजावखौ लानानै बे कर्नाटकआव दं कर्नाटकआव काजुबादामाव दंमोन नों डाइरेक्टलि बेखौ बेयाव दं होननानै मिथिखायो नामा? मिथिखायो बे जोंनि गामि खाथि खाथिनि मानसिफोरा खोन्थाहरबाय थायोना सिनायखायो नालाय आंनि हिनजावखौहाय नोंनि हिनजावबो दंफायो आरो ना लोगोसेनो दं जिखिजाया दा बेखौ हगारनो नायलाय दा नों जेनेबा जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम नों मा खावलाय हरनो सानो जाहाथे नोंनि हिनजाव आं बयखौबो आंनिसिम आं नोंनियाव फट' हरखादों आं आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयाव आं
बेसोर सानै मानसिखौनोबो आंनो खोन्थाहर होननानै आं खावलायहरो बयखौबो बर'नि जानानै जों बर' बयबो हेफाजाब होलायथों होननानै बिदिनो माने बिराद गोदाव सोराव माने बिसोरजों नब्रै नब्रासो जराब्रासो दं आरोना इसोरजों लोगोसेनो सोरबाफोर हिनजाव खाजानाय मानसि दंबा बेखौथ' आं दाख्लै इउटुबावबो हगारदोंमोन आंनि इउटुबार राजु बर'आवहाय ओमफ्राय सोरबाफोर हिनजाव खाजानाय दंबा मानसिफोरखौ एसे हमनो नांसिगौ होननानै आं बुंदोंमोन आरोना बिराद गोदाव सोराव खालामबाय गथ' गथाय गारनानै होननानै बिसोरजों लोगोसे दा बिदिनो साब्रै साबा दं आरोना बे मालायनि हिनजाव लानाय गोजा बिसोरो बेयाव कर्नाटकनि काजबानाव थांबानो बिसोरखौ मोनजोबगोन आरोना लगे लगे मोनजोबखागोन बिसोर नब्रै नबा दं बिदि आरो आदा बेखौनो फोरमायना होदो आदा दै आंबो दा बेखौ बुंनो सानो दा जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन जाहाथे कर्नाटकानि काजुबादामाव सोरबा बर' समाजनि बिदा फंबायफोर दङब्ला नोंथांनि बिसि मा नाम रश्मि बर'खौ सोरबाफोर नुयोब्ला लोगोसे बेजों हौवा जाबायदि लानानै खारनाय अमितखौ नुयोब्ला नोंथांमोनाव हमनानै दोनगोन आरो हमना दोननानै न'खरखौ फोरमायनानै हरगोन आंनि कन्टेक्ट नाम्बारा दंखायो नालाय दा बेनिफ्राय नोङो नोंनि हिनजावनिसिम मा खावलायहरनो सानो दा नोंनि हिनजावखौ नों लाफिनगोन दा लाखागोन आं डाइरेक्ट लागोन आरो फंबाय गिदिरा बिराद मोजां मानसिखा आंनि हिनजावनि बिदा गिदिरा बिराद मोजां नों आंनि बिनानावखौ लाबोफिनथारनांगोन होनना बुंहरबाय थायो बेनिखायनो आं बुंदों आरोना नोंनि हिनजावनि सायाव माबाफोर बुंबावनो सानो आं दा आदा टाइमाथ' गैथ'ला नै आंबो खामानि मावथ'नांगौ जादों नालाय बेखौ नागिरनायावनो दा गुदामाव हाबसिगोन आरो आं डिउटि मावनांगोन जिखिजाया आदा जिखिजाया बेखौ नों ससेखौ बुंना होदो हा दे जागोन दे आरो ओरैनो जेनेबा नोंनि हिनजावनि खारनायाथ' 7 मास जाबाय 7 मास अब्ला बेखौथ' इउटुबाव होनांगोन ना होदो दे आदा बेनि अनगायैथ' जेबो प्रब्लेम जाया जेबो प्रब्लेम जाया आदा आं अननानै बेखौ होथार इउटुबावहाय